Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान बेलायाव फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांजों मोनब्रैसो आपडेट लाना फैदों बे आपडेटखौ नोंथांमोना फारि फारि नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर फार्स्टआव दङ जोंना बिदा गेदेर जन खारजिनि बिनि उनाव आं नोंथांमोननो गासिबो आपडेटखौ फारि फारि होलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय बिदिब्ला नैबे बिदा गेदेर जन खारजिया मा बुंदों नोंथांमोना नैबेनि बिदा गेदेर जन खारजिनि भिडिअखौ एसे नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांजों गासिबो आपडेटनि माबाखौ आं नोंथांनो होलांजोबगोन बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबोसे नायजोबदो लोगोफोर हेल' भिउअर्स तारमाने आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैबावनो सानदों दा खोथाया जाहैबाय तारमाने दहाय जे मोनसे घटना जालांबाय जिहेतु जोंना बे जोंना कनजिता बर'नि माबायाव तारमाने दा खोथाया जाहैबाय दा बेखौनो बुंनो सानदों जाय आरो आंनाथ' बहुत लिस्ट हरनानै दंबावो नालाय दा बे लिस्ट जाय मानसिफोरखौ हरदों जेसेबां जोंनि भिउवार्सफ्रा आंनो जे आदा बे माबाखौ लाबोबाव भिडिअ लाबोबाव बिसिनि माबाखौ केरेक्टारखौ जों नायनो बाबाय बिसिनि रिल्स बानायनायखौ जों नायनो बाबाय होननानै बारे बारे बुंहरगासिनो दा खिन्थु जेसेबां लिस्ट फैदों तारमाने आं नामखौ लाथ'ला दा मेसेन्जारावबो रिकुवेस्ट खालामहरदों आदा दा लाबोसै भिडिअ दा खालामसै तारमाने जों दिनैनिफ्राय बेबायदि भिडिअ खालामला बेबायदि रिल्स लाबोला तारमाने बे खोथाखौ बुंदों आरो बिसोर स' जुदि बुजिबायबा थ' बहुत मोजांनि खोथा आरो नेक्स्टआवथ' भिडिअ नुबावोबा उफाय गैया आरो आं मोनसे माबा खालामबावनांगोन भिडिअ लाबोबावनांगोन आरो जेसेबां आं भिडिअ लाबोगोन एसेबां नोंसिनि फेमिलिनि थाखायनो प्रब्लेम जागोन आरो मानो होनबा फेमिलिथ' नङा नट अनलि फेमिलि समाजनि थाखायबो बहुत लाजिथाव जागोन नोंसोरनो पाब्लिकनि सिगाङाव नुजानो लाजिनाय फैगोन नोंसोरनो बेखौनो आं बुंदों जायखिया नोंसोर मेसेज हरबाय रिकुवेस्ट खालामहरदों जे आदा दा लाबोसै होननानै थ' दे आंबो बुजिगोन दे खिन्थु आंबो नेगोन जुदि लाबोबावोबा नोंसोरनि थाखायनो बहुत गिदिर प्रब्लेम जागोन आरो बियो दा दिनै जाबादि नोंसोरबो बुजिनो हाबाय नोंसोर बुजिदो आरो बुजियाखैबाथ' उफाय गैया पाब्लिकफोरनि डिमान्डआथ' बेनोखासै आदा लाबोबावदो होनना बुंगासिनोखा दा नोंसोर जुदि बुजिनो हाबायबा थेंक इउ स' माच जुदि बुजियाखैबा उफाय गैया लाबोबावनांगोन दा बे आरो उफाय गैया नै दा आं मोनसे जायगायाव दंफैयोमोन नालाय दा बेखौ आर्जेन्टलि भिडिअ बानायनांबाय आं दा बेनि थाखायनो थेंक इउ स' माच जुदि बुजिनो हाबायबा गासैखौबो गड ब्लेस इउ अल थेंक इउ स' माच दानिया फैदो सेकेन्ड आपडेटआ दं सना दैमारिनि सना दैमारिखौथ' गोबांथार मानसिया सिनायखायो जानांगौ ओमफ्राय जाय सिनाया नोंथांमोना नायना लानो हागोन आरो ना ओमफ्राय बिथाङाबो फेसबुकआव रिल्स भिडिअ बानायना हगारोमोन ओमफ्राय बिथाङाबो दा गावनि साइडनिफ्राय निमाहा बिदों आरो ना बिथाङा मा लिरनानै निमाहा बिदों आं नोंथांनो बेखौ एसे फरायना होनो आखायाव लादों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बाव लिरना होदों हाय आंनि गासैबो फेसबुकनि फेमिलि फल'वार्सफोरनिसिम आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं गोसो गोरबोजों बयनावबो निमाहा बिनाय जाबाय प्लिज अननानै बयबो निमाहा होदो बिथाङा बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों ओमफ्राय दानिया मोनसे आपडेट दंबावो बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर आदा जेम्सनि बिथाङाबो इउटुबाव मोनसे पस्ट होदोंमोन ओमफ्राय बे पस्टआ बेसेबां सैथो आं बेखौ बुंना होनो हाया बे पस्टखौ आंबो चेक खालामफिनदोंमोन बिथाङा दानखोना बेफोरबायदि पस्ट होआखै आं बेखौ बुंना होनो हाला खिन्थु आं बे पस्टखौ मोन्दों आरो गोबांथार मानसिफोरनिफ्राय बेखौ कमेन्ट बक्सफोरनि गेजेरजों मोननाय जादों आं बेखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय आदा जेम्सआ मा लिरनानै पस्ट होदोंमोन फैदो दाना आदा जेम्सआ मा लिरना होदों आं नोंथांमोनो बेखौ फरायना होनो आखायाव लाबावबाय बेयाव लिरना होदों थाखा फैसा गोनां मानसियाबो सोरबा गोबां गाज्रि देखायना भिडिअ बानायनाय दं नाथाय दासिम सोरबा मायबा खालामफेरदोंना गोरिब मानसिखौबा जों बायदिसिना खालामदों नंगौ आं मानिदों बिसोरनि मोसानाया बांद्राय गाज्रि जादों मोनसेनि उनाव मोनसे बारा जों सासेल'खौ फोसाबबा जानाय नङा जों बयखौबो फोसाबनो नाजानांगोन गोरिबानो जा सोरबा थाखा फैसा गोनाङानो जा सोरबा फिल्मनि फावखुंगुर आरो फावखुंग्रियानो जा बिथाङा बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदोंमोन ओमफ्राय आं बे पस्टखौ चेक खालामफिनदोंमोन आरोना आं मोननो हायाखै ओमफ्राय खिन्थु बेखौ गोबांथार मानसिफोरनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों आं बेखौ मोननाय जादों आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय